बर' इनभेस्टार चेनेलाव वेलकाम खालामग्रोनाय जाबाय। बयखौबो बरायग्रोनानै लाबाय। आंनि बर' इनभेस्टार चेनेलाव आङो भिडिअ लाबोनो हायैया गोबां बोसोर बोसोरसेयानो जाबायसै खोमा, गोबाव जाबाय आङो भिडिअ लाबोनो हायाखै। दासो आङो गोदानै भिडिअ मोननैसो होनो थाखाय गोसो जादों नोंथांमोननो फोरमायफिननो जे आङो इनभेस्ट खालामबाय थादों। नोंथांमोननो फोरमायनो लुबैदों जे मिउचुवेल फान्डआवहाय जोङो इनभेस्ट खालामोब्ला आरो जोङो जायखिजाया जायगायावनो जोङो रां दोनथुमोब्ला बा आंनि मिउचुवेल फान्ड पर्टफलिअखौ नायनानै आं नोंथांमोननो माखासे आइडियाखौ होबाय जेन'बा बा आंनि एक्सपिरियेन्सनिफ्राय आङो होनोसै जेन'बा जोङो जायखिजाया इनभेस्ट खालामा मानो जोङो स्टेप आप खालामनाया मोजां। स्टेप आप खालामाब्ला दानि जितु सोलिबाय थानाय मुवानि दाम, बे मुवानि दामा फैगोन बोसोरसेनि उनावनो बा बोसोरनै बोसोरथाम 10 बोसोरनि उनावहाय माबायदि एखे मुवानि दामानो जोङो दिनैहाय 100 राङाव मोनबाय थादोंब्ला बै रांखौनो जों 100 राङावहाय मोनहैनायनि चान्स गैया। मानो होनब्ला बै समावहाय इनफ्लेसन बारायनानै मुवानि दाम बारायनाय, बे इनफ्लेसनजों एडजास्ट जाहैनांगौब्ला जोंनि दिनैनि दोनबाय थानाय जितु दानारि मान्थलि जोङो SIP दोनबाय थानाय रां, बे राङा बै समावहाय नोंथाङा जेसेबां बारायनाय नुदोंब्लाबो दिनैनि दामजों बै फैबाय थानाय समनि दामजों मिलायहैनाय नङा। बेखायनो बेखौ एडजास्ट खालामखानानै मा खालामनांगौ, इयारलि जोङो स्टेप आप SIP खालामोब्ला जोंनि राङा थारमाने मा जायो, स्टेप आप जानायनि जाहोनावहाय इन्टारेस्टआबो जोंनि जितु बारायनाय राङाबो गोबां गिदिर एमाउन्ट बै समावहाय नुहैनो मोनगोन। बेनिफ्राय बै समनि माल बुस्थुफोरनि दामजों गोरोबहैगोन आरो जोंनि रांफ्रा बै समावहाय दानि जितु 100 रांनि मुवा आरो बै समनि जितु मुवा 100 राङाव दिनै बायदोंब्ला बै समाव बै मुवाखौ जोङो 200 राङाव बायनो गोनां जानो हागौ। बेजों जों गोरोबहैनो हागोन आरो बेखायनो स्टेप आप SIP खालामोब्ला मोजां। मानो होनब्ला स्टेप आपआ जाहैबाय देग्लाय नोङो 100 बा 1000 बा 2000 बा 5000 जुदि इनभेस्ट खालामबाय थादोंब्ला फैगोन बोसोरावहाय बा आङो थांनाय बोसोराव बेबायदि इनभेस्ट खालामबाय थादोंब्ला देग्लायनि बोसोरावहाय एसेब्लाबो बारायनांगोन, स्टेप आप खालामनांगोन। थारमाने 1000नि जायगायावहाय आङो 10% बा 20% नोंथांनि हानाय मथै नोंथाङा इनकामाबो जुदि बारायदोंब्ला बे इनकामनिफ्राय एसे नोंनि दोननाय इनभेस्ट खालामनाय जमा दोनथुमनाय जितु इनभेस्ट खालामनाय रांखौबो एसे बारायनो हायोब्ला बेबायदिनो इनफ्लेसनजों एडजास्ट खालामहैनो हायो आरो बै समनि मुवाफोरखौ बायनो हानाय खेमथाया थाहैगोन आरोना। बेखायनो जोङो बोसोरफ्रोमबो बेबायदि स्टेप आपखौ खालामलांबाय थानो हायोब्ला बै समनि जोंनि माल मुवाफोरनि दामफोरजों जों गोरोबहैनो हागोन। दिनैनि नोंथांनि जितु नोंथाङा सानदोंब्ला गंसे स्कुटिनि दामा दानि दामावहाय 1 लाख रां जुदि होनानै बायनो गोनां जायोब्ला बै समावहाय गंसे स्कुटिनि दामानो 10 बोसोरनि उनावहाय 10 बोसोरबो नांलायनायसो नङा। जेरैबायदि इनफ्लेसन जायो 6% 7% हिसाबै बै समावहाय जेन'बा 2 लाख जुदि राङा गंसे स्कुटिनि दामा दानिया 1 लाख जायोबा फैबाय थानाय समावहाय 2 लाख जाहैगोन। अब्ला बे एखे स्कुटिनि दामानो, एखे गारिनि दामानो जुदि दिनैनि दामानो बै समाव बेबायदि जायोब्ला जोंनि दानि एखे रोखोमैनो दोनबाय थानाय राङा बै समावहाय एडजास्ट जाहैनाय नङा। बारायोब्लाबो बै समावहाय नोङो बै समनि माल मुवाफोरखौ बायनोनो हानाय नङा। बेखायनो जोङो स्टेप आप खालामलांनो हायोब्ला दानि जितु मुवानि दाम आरो फैगोन समावहाय बे एखे मुवाखौनो जोङो दाम होनानै डाबल होनानै बायनो गोनांब्ला जोङो रांखौबो बेबायदिनो बाराय दोनोब्लासो जोङो जोंनि जितु लुबैनाय बै समनि जितु दानि जेरैबायदि सोलिदों बै समाव बेबायदि सोलिनो हानाय अबस्थाया जाहैगोन आरोना। बेखायनो मिउचुवेल फान्ड जुदि SIP खालामदोंब्ला बेवहायबो स्टेप आप खालामनायनि गोबां मडिफाइ खालामनो हानाय सिस्टेम दंखाजोबो। जोङो बेखौ डेटखौबो सोलायनो हायो आरो रां दोननायनि अनजिमाखौबो सोलायनो हायो। दिनै नोङो 1000 दोनबाय थादोंब्ला नोङो बेखौ नोंनि गोसो मथै जुदि इनकामा बारायदोंब्ला आङो बेखौ 2000 खरि दोननोसै होननानैबो नोङो बेवहाय मडिफाइ चेन्ज खालामजोबनो हायो डेट आरो एमाउन्टफोरखौ आरोना। बेवहाय फिचार्सफ्रा दंखाजोबो, जोबोद इजि। गावबागाव एप्सआवनो जुदि रोङोब्ला बेखौ खालामजोबना लानो हायोब्ला बा नोङो बेंकनि थ्रुयै इनभेस्ट खालामहैदोंब्लाबो बेंकआवहाय थांनानै बेखौ स्टेप आप खालामहैनो हायो आरोना। नोङो मडिफाइ खालामना लानो हायो आरो बेवहाय आनलिमिटेड टाइम नोंथाङा इनभेस्ट खालामबाय थानाय गोबां बोसोरसिम। दिनै नोंथाङा बोसोरथामनि उनावहाय बा बोसोरबानि उनावहाय नोंथाङा बेखौ हाला होननानै बेवहाय डाबल जुदि एमाउन्ट जानाय नुनानै जुदि नोंथाङा इम्परटेन्ट जाथारदोंब्ला बेखौ रांखौ उइद्र' खालामजोबनो हायो बा रिडिम खालामजोबनो हायो, बख'नो हायो आरोना। नाथाय जोंनि भुला बे नङा, जोङो बेखौ लं टार्म दोननानै मोनसे गिदिर एमाउन्ट खालामनायनि मोनसे टारगेट लानाय हिसाबै जोङो जेबो जुदि नोंथाङा लाइफआवहाय जेबो रांनि गोनांथि जायाखैब्ला आरो बेखौ बेवहाय जोङो
देनदेर बे रांखौ गिदिर एमाउन्ट बानायनो थाखाय सेस्था लानांगौ आरो बेनि थाखायसो जोङो बे इनभेस्टखौ खालामनाय जायो आरोना गावबा गाव लाइफ हिसाबै गावबा गाव फिलिंस हिसाबै गावबा गाव डिसिसन्स हिसाबै बेखौ जोङो माबायदि एक्टिभै लाखिबाय थानो हागोन बे पेसिभ इनकाम आरोना पेसिभ इनकामखौ जोङो माबायदि लाखिबाय थानो हागोन अब्लासो जोंनि एसेट्सआ जोंनि वेल्थआ होमब्लासो सहैगोन जोंनि जिथु सम्पतिया बै समावहाय बेसेबां गिदिर जों खालामहैनो गोसो जादों बेखौ नोंथाङा जुदि जुजिबाय थायोब्लासो हागोन आरोना थ' एसआइपिनि पर्टफलिय'खौ आङो जुदि नायनोब्ला एसे देखायलांनोसै माबायदि स्टेप आप जायो आरोना थ' बिदिब्ला जिथु इनभेस्ट खालामनाय आंनि ब्रकारना बे ब्रकारावहाय जेरैबायदि दा आङो नायनो मोन्दों स्टक्सफोरखौ बा कम्पानिफोरखौ दिनै माने पजिटिभ मुभमेन्ट आरोना दिनै पजिटिभ मुभमेन्टनि थाखाय एसे ग्रिन देखायदों निफ्टि 50 सेन्सेक्स बैंक निफ्टि बेफोरबो गासिबो माने पजिटिभ देखायजोबदों आरोना कम्पानिफोरा गोजौ फारसे मुभमेन्ट खालामनो लादों बेनिफ्राय निफ्टि स्मल केप 250 इन्डेक्स फान्डआबो जोबोद मोजां माने दासान्दि माने पजिटिभावनो दंथ'यो दा उनावहाय मा पारफरमेन्स देखायो बेनि सायावसो आरोना स्मल केपआव इनभेस्ट खालामनाय मिउचुवेल फान्डफ्रा नैबे स्मल केपखौ नायनानैसो जोङो गाबोन रांफोरखौ बारायदोंना बारायाखै बेफोरखौ जोङो हमनो हागोन आरोना दाथ' पजिटिभ मुभमेन्ट देखायथ'दों मान्थलि हिसाबैबो केन्डेला थिगैनो दङ दा जों बेवहाय स्मल केप आरो मिड केप बेफोरबायदि जोङो नायनो हायो बेफोरबायदि स्मल केप आरो मिड केपआव दोनदोंबा मिड केप बेफोरबायदिनि जोङो मुभमेन्टफोरखौ कन्डिसनफोरखौ नायनानै मा खालामनो हायो मिउचुवेल फान्डआव नोङो मिड केप आरो स्मल केपआव जुदि इनभेस्ट खालामदोंब्ला फैगोन गाबोननि समावहाय जुदि बेवहाय नोङो पजिटिभ मुभमेन्ट आरो पार्सेन्ट हिसाबै नैफोरबायदि जुदि पार्सेन्टखौ जुदि नोंथाङा नायनानै 1% 2% नुदोंब्ला नोंथांनि मिउचुवेल फान्डनि पर्टफलिय'आवबो 1% 2% बेबायदि रां बारायनायखौ दावखोनायखौ नुगोन आरो गाबोन प्रफिट फैगोन ना फैया गाबोन नोंनि मिउचुवेल फान्डआवहाय ग्रिन फैसा बारायनाय नुयोना नुवा बेयाव नैबे स्मल केप आरो मिड केपआव इनभेस्ट खालामदोंब्ला बेखौ नायनानैनो नोङो दिनै अलरेडि मिथिखागोन आरोना बेबायदि आइडिया लानो हायो आरो दा जोङो बेफोरखौ गावबा गाव सोलोंनांगोन जुदि नोंथाङा मबाइलावनो इनभेस्ट खालामोब्ला मबाइलनि थ्रुयैनो सोलोंनांगोन नैबे जाबाय फिसा कम्पानियावहाय मोनसे कम्पानियावहाय जोङो इनभेस्ट खालामनायनि मोनसे पर्टफलिय'बो खालामना लानो हायो टाटा स्टिल बायदिसिनाफ्राव आङो ओरैनो सिम्पोल ट्राइ खालामनायदोंमोन बायनानै नायदोंमोन दा माइनासाव दंथ'यो बाखि मोनसेया ETF फोरनियावसो आङो इनभेस्ट खालामदों नैबे जाबाय ETFसो बे जाबाय निपन इन्डिया ETFआव आङो मा खालामदोंमोन ETFआवबो बास्केट अफ कम्पानिनि थाखाय बेवहाय बारा लस जाया बेवहायबो जों इनभेस्ट खालामजायो ETFआवबो मिउचुवेल फान्ड नङा बियो ETF बैंक बिस होनो निपन इन्डिया ETF बैंक बिस बेफोरबायदियावबो जोङो मान्थलि SIP खालामनो हायो आं बेवहाय मान्थलि SIP खालामबाय थादों दा बिनि प्राइसआ बेसेबां सोलिबाय थादों बे हिसाबै इनभेस्ट जाबाय थायो मास मोनफ्रोमबो बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन बेयो बिनि प्राइसआ दा सोलिबाय थादों 574 एभारेज प्राइस सोलिबाय थादों आरोना बेयो मासावहाय बे प्राइसआ खमबारा जाबाय थायो दा 604 बेबायदि बिनि प्राइसआ सोलिबाय थादों नै 604 ETFआ बे हिसाबै बेवहायबो जोङो SIP खालामनो हायो आरो ETFखौबो माने मास हिसाबै जोङो SIP एकाउन्ट अट'पे खालामनानै दानलांनाय खालामनो हायो दा बियो बेबायदिबो हल्डिंसआव आङो दोनदों दा इनभेस्ट खालामनानै गोबाव सम जाबायबो बेनिफ्राय लासैसो बारायो जोङो गोबां आइडिया लानानैसो इनभेस्ट खालामनो गोनां जायो दा मिउचुवेल फान्ड पर्टफलिय' होनोब्ला नैबे मिउचुवेल फान्ड पर्टफलिय'आ माने दाख्लैनि एसे मार्केटनि मुभमेन्टनि थाखाय एसे लस देखायदों आरो सिम्पोल लस बे सिम्पोल लसआ नैबे सिम्पोल लसआ बे सानसेनि लसआ आरो टटेल रिटार्न्सआथ' बेनो माने 35,300 7.71% बेबायदि ओमफ्राय देग्लाय मासनि इनभेस्ट जादेरनानै बेबायदि टटेल हल्डिंसआ बेबायदि नुनो मोनदों आरो पर्टफलिय'आ दा बेबायदि इनभेस्टेड एमाउन्ट ओमफ्राय नैबे जाबाय टटेल एमाउन्ट इनभेस्टेड प्लास रिटार्न्स गासिबो प्लास जाजोबनानै बेबायदि पर्टफलिय' दासान्दि नुनो मोनबाय थानाय जादों स्टेप आप खालामजोब्बाय आङो माने एक्सपिरियेन्स बारायनायजों लोगोसे आरो दोननो हानाय खेमथाया जेसेबांसिम थागोन बेसिम नोङो स्टेप आप खालामनानै दोनथ'नो हागोन आरो ना उनावहाय मडिफाइबो खालामनो हायो आं बेखौ मडिफाइ खालामफिनबाय थागोन एखे रोखोमै जुदि रांखौ मास मोनफ्रोमबो दोनबाय थानो हायाबा आरो बेखौ सोलायफिननानै आङो डेटफोरखौबो सोलायनो हायो रांफोरखौबो सोलायनो हायो मास मोनसेयाव नोङो 1000 दोनदोंबा फैगोन मासावहाय हाथाराबा 2000 500 बेबायदि खालामफिननानै दोननो हायो बा नोंनि गोसो मथे खमायनानै दोननो हायो आरोना बा बारायनानै दोनोब्ला बिदिनो दा 1000 दोनदोंब्ला फैगोन मासाव 2000 बेबायदि खालामनो हायो आरोना दा बेनो बेफोरबायदि जोङो पर्टफलिय' बानायना लानो हायो बेयो लं टार्म सोलिबाय थायोब्ला सानसे समाव बेनो गिदिर एमाउन्ट दिनै नोङो
गथा फैसा बानायनो हायाखैबा बेबायदि मासै जोङो दोनलांबाय थायोब्ला सानसे समाव जोङो बेबायदि बुरजा नोंथांनि मबाइलावनो पर्टफलिअ बेबायदि वेल्थ क्रिएसन खालामना लानो हायो आरोना सम्पति बेनो मोनसे सम्पति गिदिर सम्पति बै समनि इनफ्लेसनजों गोरोबहैनो हानाय बेवहाय जोङो रिटार्नफोरखौ नुनो मोननाय जाहैगोन दा बिदिब्ला भिडिअखौ जोबजासे नायबायब्ला नोंथाङा मा सानो नोंथांनि एक्सपिरियेन्सखौ लानानै नोंथाङा जुदि दोनबाय थादोंब्ला साबसे जुदि नोंथाङा गोबां बोसोर सिगांनिफ्राय जुदि इनभेस्ट खालामबाय थादोंब्ला दासिमबो खालामबाय थादोंब्ला नोंथांनि एमाउन्टआ स्टेप आप नोंथाङा बेबायदि दोनबाय थादोंनि थाखाय कमेन्ट खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ जोबजासे नायदोंब्ला साबस्क्राइब खालामदो जुदि खालामाखैब्ला आरोना नटिफिकेसन मोनबाय थागोन बिदिनो सोलोंलायनो हागोन स' थेंक इउ